हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे सिगांनि जे आबो मिथिनि आबो मिथिया जे मन्दिर हाबा जादोंमोन बे मन्दिरनि भिडिअ हाबा लानाय समाव भिडिअ खालामनाय क्लिपखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बिदिब्ला गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए अब